गोसो जानानै हाथेर हमाखै सुथुरासो थिनदों बे बिद्यानि हाथेरखौ हमनो जोंखौ सुथुरासो सुथुंदों। फर 2020 बर'नि आन्दालन गिबि आन्दालन भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। रन्जन दैमारिखौ बख'नो हायैनि जेबो माबा गैया। फ्राय सिगांनि आगुनि नेताफ्राबो रन्जन दैमारिखौ गोसो जानानै बख'वाखै। जोंनि बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आन्दालन फर 2020 बर'नि आन्दालन गिबि आन्दालन भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। फर 2020 आन्दालन गिबि आन्दालन भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि थांखि। তাত ৰেলি ফৰ একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন বড়ো একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন 2020 নাম দিয়া হৈছে আৰু रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। रन्जन दैमारिखौ गोसो जानानै जेलाव दोनदों बे एकर्डजोंनो बख'नो हायो इउपिपिएलआ बख'नो हायो। रन्जन दैमारिखौ बख'नो हायैनि जेबो माबा गैया खारन गैया। बिथांमोनहा बिथांखौ गिदों जुदि बिखौ बख'योब्ला बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ नागारगोन इउपिपिएलनि नेतृत्वखौ नागारगोन एबसुनि नेतृत्वखौ नागारगोन आरो माखासे बर' लिडारफोरनि गोजौआव बिथाङा थांगोन बेखौनो गिनानै इउपिपिएल नङा बर'नि फ्राय सिगांनि आगुनि नेताफ्राबो रन्जन दैमारिखौ गोसो जानानै बख'वाखै। प्रमदनाव परिबर्तननि डिजाइनानो गैया बिथांनि आन्दलननि डिजाइनाबो गैयामोन। গণতান্ত্রিক আন্দোলন ঘোষণা কৰিছোঁ যে অহা 29 তাৰিখে অসমৰ প্ৰায় 30টা জিলাত প্ৰতিটো জিলা সদৰত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই প্ৰতিবাদী এটা ৰেলী কাৰ্যসূচী আমি ওলাম। তাত ৰেলী ফৰ একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন বড়ো একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন 2020 নাম দিয়া হৈছে আৰু ইয়াত হাজাৰ হাজাৰ লোক তাত ওলাব। ইয়াৰ পিছত নৱেম্বৰত 20 তাৰিখে আমি কনষ্টিটিউশ্যন ক্লাবত তাত আমি সেমিনাৰ এটা আয়োজন কৰিম। साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागिरनानै सफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबाय नै आनि थानि बे संसाराव गैया गैया दावबायारि नोंहा रावबो गैया। एडभाइजार परिबर्तन माने गुस्लायनाय नङा होमबा सोलायनाय। प्रमदनाव परिबर्तननि डिजाइनानो गैया बिथांनि आन्दलननि डिजाइनाबो गैयामोन। बोरैबा थाखि थुखि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफ्रासो बिथांमोनखौहाय मदद होनानै लाबोखानाय। बिथाङा दिनै गोदाव सोराव बिटिआर एकर्डआव बर'नि थामथि एकर्डआव जे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बिनिफ्रायनो फोरमान होनो हायो जे बिथांनाव आन्दलननि जे बड'लेण्ड मोननायनि डिजाइन बेनो गैखायामोन। आरो बे परिबर्तननियाथ' ओरैनो इलेक्सनाव मोनसे नङा मोनसे बयबो एजेन्डा लायो। दा बे परिबर्तननि जेबो नुथायखौ जों नुनो मोनाखै। हाग्रामा बिथाङा जे मावदों बेनिफ्राय बिथाङा दिनैसिम साबसिन मावनो हायाखै। नंगौ बिथांमोना टाइम जायाखै जोङो दाबो बोसोरथामल' बारदों बाहाय जों हाग्रामाजों बोरै कम्पेयार खालामनो हानो। नाथाय मोनसे बाथ्राया बेबो जे मुला जागोन बिफांखौ बिलाइ गांनायाव मिथिखायो होननाय बायदि दिनै रायजो राजाया एखेबारे असान्ति मोनफ्रोमबो एंगोलावहाय इउपिपिएलनि बिसिडिसि लेभेलनिफ्रायनो दिनै रायजो राजाफ्रा गावसिनि मानसिफ्रानो असान्ति आरो सेंग्राफ्रा खोब डिसकारेज आरो इउपिपिएल नागार कंग्रेसआव जयेन जागासिनो दङ सोरनावबा जयेन जागासिनो बेखौ नायोबा बनि परिबर्तन बे परिबर्तना मिनिंलेस। रन्जन दैमारिखौ गोसो जानानै जेलाव दोनदों बे एकर्डजोंनो बख'नो हायो इउपिपिएलआ बख'नो हायो। रन्जन दैमारिखौ बख'नो हायैनि जेबो माबा गैया खारन गैया। बिथांमोनहा बिथांखौ गिदों जुदि बिखौ बख'योब्ला बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ नागारगोन इउपिपिएलनि नेतृत्वखौ नागारगोन एबसुनि नेतृत्वखौ नागारगोन आरो माखासे बर' लिडारफोरनि गोजौआव बिथाङा थांगोन बेखौनो गिनानै इउपिपिएल नङा बर'नि फ्राय सिगांनि आगुनि नेताफ्राबो रन्जन दैमारिखौ गोसो जानानै बख'वाखै। खोब दुखुनांथाव फेरेंगा बिथाङा दाखालि माबायाव पर्बजरायाव थांनानै माबा पर्बजरानि साहा बागान मा बागानखौ एवजोबगोन जाहैदों। बे नोङो लासिं सिं लाजि गैया खुरिया गावनि मानसिफ्रानो दंफां खावदोंनो पाब्लिकआनो हमबाय पाब्लिकआनो बुंबाय। दा बेखौ सिगांनिफ्राय मोनथिबाय थाखादों दा गावनि मानसिखौ बियो दंफां दाननायनिफ्राय होबथानो हायाखै। गावनि गभर्नमेन्टआव दंफां दाननाय
चिरांनिफ्राय होबथानो हायाखै बियो चिराङावनो बे पर्बजराखौ बेलाय मा फाजादों पर्बजरानि काहानिखौ बे मिथिया दाबो पर्बजरानि मोनसे फेमास मेथाइ दङ फेरेंगा बिथांखौ खननो थिनबा बे रोंनाय नङा खिन्थु गजना मिथिगौ पर्बजरा जाहाराव दंफां दाननो थांबोला साल जरा माखु जरा लाबो आदा लारु बान्दारु गजना मिथिगौ पर्बजरानि जाहारखौ बोरै फोथांफिननांगौ पर्बजरानि रायजो राजाखौ बोरै फोथांनांगौ फेरेंगा बिथाङा गजनाव सोंथों आरो बिथाङा गावनि खामानिखौ चिरांनि हाग्राखौ बिथाङा रैखाथि होगोन हाग्रामा बिथाङा होनबाय थादों बिथांनि मानसिफ्रा होनबाय थादों जे एनडिएजों जोङो एलायन्स खालामाखै खिन्थु आङो मोनथिदों मोनसे सुलुंनिफ्राय बिथांमोनहा दिल्लीयाव केम्प खालामनानै दंबाय थायो चन्दन ब्रह्म बिथांबो दङ हाग्रामा बिथांबो दङ बिथांनि माखासे नेतामोन दंजोबो मिथिनायाव बिथांमोना कंग्रेसजों एलायन्सनि माखासे खायदा बायदाखौ खालामबाय थादों आं बुंनो साननाया बेनो जे हाग्रामा बिथाङा बिटिसिआव बिराद दले बले गिलु बालु पावारफुल मोनसे डेम' खालामबाय थादों दा बेखौ बुंदों जे रायजो राजाजों जों ज' जाबाय थादों दा बिथांमोना कंग्रेसनि एलायन्सखौ नागिरबाय थादों मिथिगौ दे सिं बिथांमोनहा जे कंग्रेस सासान्दियाव बिटिसिआव सोरबा बे लकसभायाव देरहानांगौआ खोब गोब्राब दा बेखायनो बिथांमोनहा निश्चय बेबो खोमा जे कंग्रेसनि लिडारफोरजों मोजां रायलायनानै बिटिसिआव जुदि एलायन्स खालामनो हायोबा बिटिसिआ देरहागोन बिपिएफआ देरहागोन नाथाय मोनसे जिनिस एक्सपिरियेन्सआ बे जाहैबाय बिटार एक्सपिरियेन्स तरुन गगৈ साहाबनि आमोलाव कंग्रेस आरो बिपिएफजों बिराद मोजां एलायन्सआव दंमोन जेब्लानाखि बिजेपिआ पावाराव फैबाय हाग्रामाया जोंखौ जालदाब जोगारनानै बिजेपिजों फिउ बारलांबाय दिनै बिथाङा बिजेपिजों जोगार हरजाबाय फिर दा बिथाङा कंग्रेसजों एलायन्स जानायनि माखासे खायदाखौ खालामबाय थादों दा बेफोरो माखासे मोजां साइन नङा फारसेथिं जोंहा कंग्रेसनि लिडारफ्रा राहुल गान्धीआ सोरबा खारगेआ सोरबा केसि वेणुगपाल बिथांमोनहा जितेन्द्र सिंह बिथांमोनहा एके राजस्थान मध्य प्रदेश तेलेंगाना छत्तीसगढ़ आरो मिज'रामावहाय केम्पेइनाव खोब बिजि जोंनि लिडारफोरखौहाय एक्सुवेलि बिथांमोनहा रायलायनो सम मोननाय नङा दा आं बुंनो सानदों बिसो दा बिथांमोनहा बेफोरनिफ्राय गोजान थानाया मोजां माखासे अफारखौ होदों आंनिफ्राय आरो बे कंग्रेसनिफ्राय नङा लानानै बिथांमोनहा रायलायोबा मोनसे इंगितजों जाहैनोबो हागौ आंनिसो बेक्तिगत बे कंग्रेसनि नङा आं आसा खालामदों जेब्लासिम मोना 100% मोनगोन बा होनो हाया नाजादों एपिसिसिनि लिडारफ्रा आंनि प्रति अननाय दङ एआइसिसिनि लिडारफ्राबो आंनि प्रति फोथायनाय दङ आरो गासै बिटिआरनि रायजो राजाफ्रा मोनसे आसा खालामदों दा बे हिसाबै आंबो आसा खालामदों प्रिपेयार खालामदों मेन्टेलि फिजिकेलि जुदि टिकेटखौ मोनोबा देरहानायनि चान्सआ खोब मोजां रायजो राजाफोरनिसिम बेनो नोंथांमोनहा गाब्रायनो नाङा बिटिसिआव थोजासे स्कप आरो चान्सेसफ्रा दङ मोजां नेतृत्व मोनोबा जोङो बिटिसिखौ लुखांफिननो हागोन गासैबो जाथिखौ अनलायनानै बिदा फंबायबो मिलायनानै मोनसे गोदोनि महर जोंनि खुंथायखौ जोङो लाबोनानै मोनसे दिनैनि बे टेक्न'लजिजों डेभेलप खालामफानो हानायनि डिजाइना कंग्रेसनाव दङ ओंखायनो बिथांमोना दा गाब्रायथों एबार रायजो राजाफ्रा जुदि दले बले कंग्रेसजों जुदि भट होनानै जय जयखार खालामोबा जों दिल्लीयावबो गभर्नमेन्ट हागोन आरो बिटिसिआवबो गभर्नमेन्ट हागोन अब्लानो जोङो बिटिसिनि महरखौ गोदानै महर लुखांफिननो हागोन जायखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय थादों जे 5 बोसोरनि उनावनो आसामखौ वान अफ दा टप 10 डेभेलप स्टेट खालामगोन होननाया बे बाथ्राया एखेबारे नंखाय बिथांनाव बे डिजाइना गैया बे डिजाइना कंग्रेसनावसो दङ मानगोनां रायजोफोर गुबुन मोनसेया जाबाय केस थैना थांनायफोरनि थाखाय 5 लाख न'खराव होनांगोन मानसिफोरनि थाखाय बेखौ सरकारा इस्यु खालामबाय नाथाय जोंहा गोबां जोहोलावफोर जेलाव दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय सेन्ट्रेल जेल क'क्राझार बे जेलफ्रावथ' दङआनो आसामाव जेसेबां जेल दङ मोनफ्रोमबो जेलाव 10, 15, 20, 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ गोबाङानो मिथिया गावहा मा केस दङ बेखौ गोबाङानो मिथिया दा जों दिनै जायफ्रानिखि दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जोंनियाव दायित्व फैबाय दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बर'नानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन अब्लासो बर' आन्दलना साक्सेस जागोन मोनसे समाव सरकारा फोसावबाय फासि होनो होननानै सानै जोहोलावफोर नोंथांमोनहा थांनानै चिराङाव जोङो गिलु बालु आन्दलन खालामनानै सरकारखौ सिगिदों आन्दलना जोबाखै दा फासि होयोबा अरा आरो बारासो जोंगोन जोङो बिथांमोनखौ सिगिदों लोगो लोगो बिथांमोना साननो गोनां जादों रायजोफोर सरकारा राजनितिखौ गिया सरकारा डेम'क्रेटिक शक्तिखौसो गियो रायजो राजाखौसो गियो गणतन्त्रखौसो गियो गंसे गोदान न'खर बड'लेण्ड सोरजिनि गंसे गोदान न'खर बड'लेण्ड सोरजिनि सिगांबो बायदि मावथि हान्जा सिगांबो बायदि मावथि हान्जा समनि सरसन्नायाव आखायाव हाथेर हमनानै हान्जा हान्जा समनि सरसन्नायाव आखायाव हाथेर हमनानै हान्जा हान्जा हाथेर हमनानै हान्जा हान्जा हाथेर हमनानै हान्जा हान्जा हाथेर हमनानै हान्जा हान्जा गोसो जानानै हाथेर हमाखै सुथुरासो थिनदों बे बिद्यानि हाथेरखौ हमनो जोंखौ सुथुरासो सुथुंदों सैथोनि दरखौ थुब्लाजोबखावनो इनायनि हेंथायै गसंथानो सैथोनि दरखौ थुब्लाजोबखावनो इनायनि हेंथायै गसंथानो बेंगिरि बर'नि जिउ रैखानि बेंगिरि बर'नि जिउ रैखानि
मावथि हान्जा बिसोरजों जोंनि बर' हारिनि मावथि हान्जा बिसोर जोंनि बर' हारिनि मावथि हान्जा बिसोर जोंनि बर' हारिनि मावथि हान्जा बिसोर जोंनि बर' हारिनि गंसे गोदान न'खर बड'लेण्ड सोरजिनि गंसे गोदान न'खर बड'लेण्ड सोरजिनि सिगांबोबाय गिदिर मावथि हान्जा सिगांबोबाय गिदिर मावथि हान्जा दावहानि मुङाव दावहा नाङाखै दावहाखौ फोजोबनानै अराय गोजोन खालामनायासो जोंनि थांखि मोनथायनि बे बिग्रायखांनाया मुगानि बे जांख्रिखांनाया मोनथायनि बे बिग्रायखांनाया मुगानि बे जांख्रिखांनाया फैदो जों बयबो खौसे जानानै बर' बिमानि गोदै रावजों मोनसेल' सोदोबजों गोरोब गारां होनानै उदांस्रिनि मेथाइ रोजाबदिनि उदांस्रिनि मेथाइ रोजाबदिनि उदांस्रिनि मेथाइ रोजाबदिनि गंसे गोदान न'खर बड'लेण्ड सोरजिनि गंसे गोदान न'खर बड'लेण्ड सोरजिनि सिगांबोबाय गिदिर मावथि हान्जा सिगांबोबाय गिदिर मावथि हान्जा समनि ससमनायाव आखायाव हातेर हमनानै हान्जा हान्जा समनि ससमनायाव आखायाव हातेर हमनानै हान्जा हान्जा हातेर हमनानै हान्जा हान्जा हातेर हमनानै हान्जा हान्जा हातेर हमनानै हान्जा हान्जा आकाशे जोहोलाव जिउ गारबाय माखासे जोहोलावजो जिउ गारबाय जिउनि बेसेननिख्रुइ हारिया देरसिन फोरोंलांबाय हादोरा देरसिन फैगौ देरहासारनि दावहारु सिपाहि हान्जाया फैगौ देरहासारनि दावहारु सिपाहि हान्जाया बारहुंखा सारनाय बांग्रिंफोर बायदि सोगोमोगोम बारहुंखा सारनाय बांग्रिंफोर बायदि सोगोमोगोम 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 Human rights, we want justice, justice. Koloni sini kosonani, koloni sini kosonani. Sinai tirikani, tingkang paidau ani bajana, bajana, bajana. Mempersitai saudara ulung butur bisa mempersitai saudara ulung butur bisa Orang di sini bosona ini Orang di sini bosona ini Sinai tirikani tingkang paidau ani bajana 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 Feigo devasatoroni dawaru sipahi hanjaya Feigo devasatoroni dawaru sipahi hanjaya Patung sarantai pangling berbadi segemeger Patung sarantai pangling berbadi segemeger segemeger segemeger
Hajar kina teba onagari sutura Hajar kina teba onagari sutura Enem jirai kol bene aru Pulis di kuliah Hala are hakala Hala are hakala Kau ceti koroni Gerutu Tekane Pritu Tere hasat koroni Tauhan sifaya handaya